मानसिफ्रा थानो हायिनि आइखां बायखां ओरै दै ओरै बरफ माबा माबि बारहावा हावा बानि नागिरदों। मानसिफ्रानो थानो हायाखैबा होमबाथ' सैमाफ्रानो नै अमाखौसो बुङो जोङो हाब्रु एब्रे, खिन्थु सैमाया नुवाखै ओरै बेलथायलाय ओरै बेलथायलाय उन्दुगासिनो दं। नायलाय सैमा उन्दुनाया नै दैयाव सिन्थाय दुगैयो गरमजों। दा लिंहरसै उन्दुथो नुबाय दा बाबा बाबा देन्जार। गरम अभार जाबाय थानो हाला, बेखायनो जों आदा दैयावसो हाग्रामा ब्रिजआव नै आयु। ओमफ्राय बै गरमा दैयाव उन्दुनानै दं देन्जार। दैजों फेस्टिभेला दा बेखौथ' दा बुंसै। गरमजों थानो हायैनि सेंग्राफ्रा हाननै दै गेजेरावसो गोजोमना थाबाय थाबाय। हानजासे हान बै खर'जों दङ, नै हानजासे बेयाव दङ नुबाय दा। नै बिजों ओरैबायदि गरम, गरमबो ओमफ्राय गरम थानो हाया। ओमफ्राय बे जायगायाव फैबाना एसेब्लाबो गुसु। अभार ब्रिज नैबे हाग्रामा ब्रिज आरोखि बेयो ओरै गोलावखा बाबा रोमै रोमैल' नुहुरखायो। ओरैबायदि मोजां नुदोंना बे जायगाखौ ना, आबाद मावजोबो आरोखि बेवहाय दुब्लि बारि बेफोर गासैबो बर' गामि गोजा। बेवहाय खुनु माबा गैया, भेजाल मुक्त, माने बर'फोर गोजा नालाय राभा मिक्स आरोखि। जाय हक बांगाल बांगालफ्रा थानोनो हाया बेवहाय। थानाय माने बिसोरो बोरैबा जानाय जमदुतखौ बोना लाबोनायफोर बायदि आरोखि। ओरैबायदि आं जोंनि गारियावहाय थुम थुम फाथै जाबनाय बायदिल' दंखासै, आं खोन्थानायसो जायाखै। बै बे नुहुरनाय औवा बारि गय बारि बेफोर गासैबो बर' गोजा। बिनि उनावहाय आरो ओरै हाजो नुहैबाय बे मेघालयसो नांबाय। मख्लायबा मख्लायबा बावनो फायबाय थायो जोंबो, मख्लायबा मख्लायबा। ओरैहाय बर' गामियाव हाबलांनोसै आख'।